Hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो Adina vlog चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय ओमफ्राय नै मोखाङा नुदानजोब्बाय लाइट सावना लादों आं फुं नालाय बारा नुवानो ओमफ्राय फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आं दिनै ब्लगखौ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दे ओमफ्राय नै आंना फुंनि जानायनि मावलायबाय ओंखाम गुसु दंमोन ओंखाम एवबाय ओंखाम गुदुं संबाय बैसोहाय ओमफ्रायहाय ओंख्रिबो दंलाबायो फुंनि साहा फुदुंनोसै ओमफ्राय नै बेयाव मुदुफुल बिबार एवदों आरोना नै बेखौनो जानोसै आरोना फुङाव लोगोफोर दिनै आं मा खालामो मा मावो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा थांनो ओंखारलायबाय बेरायनो ओंखारलायबाय आरो लोगोफोर नै नानिनि आदार बानायहैनो नागिरदों लोगोफोर दिनै बाजारबो नालाय बेंटल नै एदिनाया बेरायनाया मा जाफैखो नै बिफाया मा जादों अमा बिबु जानोसै लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर नानिनि आदार बानायनो थांनाया जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो डाइरेक्ट नै हस्पिटालाव फैनानैसो नों भिडिअ खालामबाय मानो होनबा गारियाव आङो बिराद बायो ओमफ्राय आदार बानायनायावहाय माने बार्थ सार्टिफिकेट नांगौ नालाय बार्थ सार्टिफिकेटआ बेना फुरानासो दङ ओमफ्राय दा गोदान नांगौनो आरो ओमफ्राय बेखायनो जोङो सिडली हस्पिटालाव फैब्रबबाय आरो बिराद मानसि बिराद बिहिरजों बाहेरायाव जिरायना थाबाय ओमफ्राय नानि बिफाया मावगासिनो आरोना मा खालामनांगौ जों मिथिला नानिया जाबाय थागासिनो नै माबा माबिनि मा जादों नों मामा बेखौसो जागासिनो लोगोफोर मेंगुलायबाय खामानियाथ' जाबाय साननैजों मोनगोन होनना बुंदों आरो गामिनिखा नालाय मावग्राया गाव लाबोफासिगोननो लोगोफोर न'आव फैबाय नै जोङो फ्रेस जानोसै ओमफ्राय उन्दुनो ओंखारबाय बिरादनो बेंटलाव थांग्रोबाय ओरै फैबाय मेंबाय आरोना बिरादनो लोगोफोर बिदिबा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर